हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो दिनै माने सेरेब मावनायजोंनो नोंथांमोनखौ बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो माने दिनैयो फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरो सेरेब मावनायजों लोगोसे ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय नै सेरेबाबो माने गंनै ओंखारबाय ओमफ्राय नै गंसे ओंखारबावदो लोगोफोर गंथाम जानोसै सेरासोमोन दाखालिनि माने अमा जाखोन्दामोन लोगोफोर अमा जानायाव माने लोंनाय जौमोन आरो ओमफ्राय सेरासो माने अमा जाखोन्दानि माबा दंमोन आरो सेरा सुरा दंमोन ओमफ्राय बेखौनो माने खैखान ओंखारो मावबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै गंसे ओंखारबाय ओमफ्राय दा लानोसै कापसेसो बाथोन बालाफोरजों लोगोफोर स्रां जानाय बायदि देहा पानिफोराबो दाथ' आरो फुंफोराव थान्दा थान्दा बोथोराबो ओमफ्राय नै लोगोफोर मावगासिनो आरो दा नोंसोरनि फिसानो बैग्रिखौनो जानो हाला लोगोफोर थाइसे जाबानो बिराद हाथायखौ बुरैबायबो ना सोरनि फिसानो जादावा बैग्रिखौनो जानो हाला रहाय बैग्रि जानायाव आथा सिथा दानो खेला खुन्थिफोरजों होनांगोन दाहाय दानो इसोरनि थाखायनो बैग्रि सिग्रिबो मोनजाला बैग्रिनि दिनाव बैग्रि मोनजाया थाइजौनि दिनाव थाइजौ मोनजाया आरो सासेखौ मावो खाङियानो गाहाम बिसोरखौ साला मिथाइबाबो रानखाय सिखाय मिथाइखौनो मोनजाया आरो फैबावबाय सासेया फिसा फिसौ थाबाय एख' मोनजाया लोगोफोर मिथाइबाबो रानखाय सिखाय बिमानि फारसे गैया जायो फो जाना जा गाइखेर सायाबो ग्लब ग्लब आरो लोगोफोर माने खामानि मावग्रा सानैसो दं नालाय हाजिराफोर ओमफ्राय बिथांमोननो माने गाइखेर सा ग्लब ग्लब फुदुंगासिनो आङो दायो ओजोंहाय आरो बोराया बाजाराव थांदोंमोन आरो सालबारियावहाय ओमफ्राय मा लाबखोबा आलु लाबबाय ओमफ्राय बिलाहि आलु ओमफ्राय ना 1.5 केजि लाबबाय लोगोफोर ओमफ्राय नै मालफुवा आरो माने खामानि मावग्राफोरा बिस्कुट जायानो आरो लोगोफोर ओंखायनो बोराया मालफुवा लाबदो ओमफ्राय नै आरो फुजियाबो लाबदो आरो लोगोफोर ओमफ्राय आङो नै साहा हैनो थांनि दायो लोगोफोर बिथा गोदानावहाय माने खामानि सोलिबाय दं नालाय दासान्दि फै गेदेरफोर साहा लोंसै फैदो गुसु जाबाय नै साया दोन लोंनाय जानाया सिगां नै गुसु जाजोब्बाय नै हायाव दोननाय जा आरो फैदो ओइ मिथाइखौ दिनै मालफुवासो लाबदो नोंसोरलाय माथो बिस्कुट जाया गावसोरानो होनबाय बिस्कुट जाया होननानै ओमफ्राय मालफुवा लाबबाय आरो दिनै खामानिया दिनैनिफ्राय सोलिबाय आरो लोगोफोर माबानि मा होनो इदो तक्तासो लायलांबाय मा होनोमोनलाय गेदेरफोर दाराखौ माने माबाना लाबबाय आरो हाखावनानै ओमफ्राय नै ओमफ्राय ओजोंहा आरो दे फैदो साहा लोंसै फैदो गुसु जाजोब्बाय नोंहालाय फैसा गैथियो दसेनो आं गैया साहा लोङा नों फैसे दाबो थाङा मालफुवा जानो थांनाल' रायलायनायालाय बेदराव लाबोग्रोजोंलै इयाव दिनैबो माने बिलाइजों नाखौनो जानोसै आरो लोगोफोर खोरोरोनो खैसिब माने ना मोनबाथाय गोखै गोला खारदै खुदैसो लुगैयो नालाय ओइ बिमादैजों माने आखोबखौ नोंहा टिभि नायनो थाङो टिभि लगायदों आङो मादै जाखोबखौ जेजाना आखाया ओइनो टिभि आइनो बा थाङाबा थां मानसि दुस्थ' गावसोरासो गोरोंथार ज' ओइनो नुवाखै नै नेने आइनो माने खामानिया सर्टकाट जानाय बायदि आलुखौ माने कुकाराव दरथामसो होनानै होबाय आरो लोगोफोर माने बिलाहिजों आलुजों होफाबाथाय मोननो माने गोब्राब नालाय ओंखायनो माने कुकारावनो सिटी होबाय आरो ओमफ्राय बेखौ माने सागं सानानै लुलानाल' होसिगोन आरो लोगोफोर दैखौ मोजां नादबनानै लोगोफोर ओमफ्राय माबा आलु रुना लानायखौबो सागं सानानै होबाय आरो लोगोफोर ओमफ्राय ना सा एवफ्रामनायखौ माने देखायलायनाय जायासै आरो ओमफ्राय नै साराय सेबु होना हरबाय आरो
सारायसेखौ नांखागौ नालाय जोंहा माने दाखालिनि ब्लगावहाय सासे आगैया बुंहरदोंमोन आरो बाजै नोंखौ माने थै गैयि बायदि बुलब नुयो ओरै होननानै बुंदो आरो नोंमारगौ आगै आंहा थैया माने एसे खमखा डक्टरफोराबो माने बुंखायो आरो नोंहा हिमग्ल'बिना एसे खम होनो होननानै थेवबो अरजाया लोगोफोर बुंबाबो माने आं जेबो मोनखाया आरो आं माबायावनो बुंखायो इन्ट्र'आवनो होनखायो आरो बुथेथे महरखौ लानानै होनखायो आं लोगोफोर जेबो मोना आं इफोरखो नो टेनसन आरो मानसियाबो साइज गैया गैया आथिं आखायाबो साइज गैया सेन्देलबाबो समायजाया इनो जाबाय हुवा माथानिसो आथिङानो आंना आथिङा नै इदि गावो आरो लोगोफोर माबाबाथाय गोजां बोथोरबाथाय हारसिंनो इदि फ्ला फ्ला गावलांजोबो ओमफ्राय जायखिजाया फेस्लिं टेस्लिं होबाबो माने हामा आरो लोगोफोर हुख'बायबा हुख'नानै माने फेस्लिं टेस्लिं होबाबो हामा ओमफ्राय मा होबाथाय हामगोन अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनाय लोगोफोर नोंसोरना बेफोरबायदि आथिं गावगोन ना गावा ओमफ्राय नै आंना आथिङानो ओरैबायसा लेथ्रा आरो मिथिगौना बाजाराव थांबाथाय सेन्देल बायनो थांबाथाय माने सेन्देलखौनो सोनो लाजिथावथाव आरो ओरैबायसा माने नै नायदो लोगोफोर आथिंनि अबस्थाखौ आंनिखौ गोमो बोराय जालायनाय मोनबाय आरो लोगोफोर ओंख्रिया बिलाहि आलुजों नाजों टेस्टिनो नै स्र' दुगैफैदो खेलानिफ्राय फैनानै स्र' दुगैनांगौ गोलोमनाय मानाय दा ओंखाम जायो नामा दुगैया मुवा खेलानिफ्राय फैबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रिल' नागिरफैनाय माबा दुगैफै दुगैयाबा ओंखाम मोनजाया नोङो दिनै आं जाथारा मुला साखनि बानायना लानोसै लोगोफोर मोनसे मानो होनबाथाय जोंहा गोखै ओंख्रियाव बांद्राय आलु गोसा होआ आरो ओंखायनो माने आलु गोसा होनानै मुलाखौ साखनि बानायनोसै आरो दुन्दिया गोरलै होनानै मोदोमफ्रुनो लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' माने भाजा साजाबो गैया नालाय बाथोन बालाबो गैया नालाय अनलि माने बिलाहिजों नाल' आरो दिनैनि माने ओंख्रिया ओंखायनो माने दिनै मुला साखनि बानायनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय माने बांद्राय माने मिजि मिजि हाबाबो आंहा मोजां मोनाहाय लोगोफोर ख्राम ख्राम हाथायजों अरना जानाय बायसा जाया आरो लोगोफोर ओंखायनो आं नै गिदिर गिदिर एकदम दाग्लाम दुग्लाम हाबाय आरो साइज गैया फाइस गैया मानसि जेरै मुलायाबो जेरै होननाय बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मिक्सियाव उनना लाखाबाय आं आलु गोथांखौबो माने आलुखौ सावलायासै आं गोथाङैनो होबाय लोगोफोर नै मिक्सियाव उनना लाखाबाय बरिया टेस्टि जानोसै लोगोफोर बिलाहिजों ना ओमफ्राय नै दाबोरखौनो लाखाबाय खाथियाव नांगौबानो माने हायना लायो आरो ओनसिलायनाय गैया ओमफ्राय नै मुला साखनि बायदि आलु गोसाखा लोगोफोर जानायानो बिदि नाया सु जाखायोहाय साथामजों जमा जाबाय आरो लोगोफोर जोंहा माने हायावसो जायो नालाय डेस्कफोराव माने जागा थोआ मानसियाबो गोबां नालाय ओमफ्रायनो हायावनो साथामबो जमा होख्लायबाय आरो लोगोफोर हायाव टेस्टिनो बरिया गासिबो जानायाव